बरदल'नि गुदि बर' थुनलाइ आफादनि मावख' आरो लोगोसे जोंहा धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बे गाहाय मावख' बेवहाय फैनानै मिरु बर' थुनलाइ आफादनिफ्राय जिल्लानि बिबानगिरि गाहायै नेहाथारि बिथां दङ आरो लोगोसे जोंहा बरदल'नि गुदि बर' थुनलाइ आफादनि जोंहा बिबानगिरि बिथांमोन दङ आरो लोगोसे बेवहाय गोबां फोरोंगिरिफोरखौ लोगो मोन्दों सानसुमैफोरखौ लोगो मोन्दों दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगो मोन्दों थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों बेयो जोंनि थाखाय मोनसे जारिमिनारि दावबायनाय बर' थुनलाइ आफादा जिहेतु दा थाखो 2नि दाखालिसो उतसब जानायाव इंराजि रावजों फैदोंमोन दा बेखौ माबायदि खामानि मावनो थांखि लादों जोंथ' इतिमध्ये दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे बर' थुनलाइ आफाद जयैनो जों बेखौ सरकारखौ खावलायनानै जों होबथानो हाबाय आरो बे थाखो 2नि आरो लोगोसे गुणोत्सब थाखो 2नि बिजाबाबो नै दाख्लै जों जि सावरायदोंमोन फेब्रुवारि 16 अक्ट'आव आसाम सरकारनि सोलोंथाइ मन्थ्रि आरो SSAनि MD बे मिसन डाइरेक्टर बिथांजों आरो बिथांमोना इतिमध्ये एसामिस बिजाबा ओंखारबायानो बेवहाय जों लुबैनाय बायदि गावसोर बुंनाय बायदि जे 100% इंलिश थागोन 100% एसामिस थागोन आरो जोंनियाबो बर'आव 100% इंलिश थागोन 100% बर' थागोन बे बिजाबा थाखो 2 आरो थाखो 7नि थाखाय गाहायै सानखान्थि आरो बिगियान बेवहाय ओंखारसिगोन आरो बेखौ जुदि होआबा जोङो जनानै थाया सरकारखौ जों नारसिननायाव जों दङ आरो लोगोसे गुणोत्सबाबो जोंनो बिथांमोना खोथा होबाय जे बियो स्पेशल गुणोत्सब हिसाबै नङा किन्तु स्पेशल मोनसे टेस्ट हिसाबै बिथांमोना लागोन आरो फरायसालिफोरनि जिनेखि ग्रेडिं सिस्टेम बेखौ माइनास माने 6 बेखौ खालामनाय जागोन अर्थात स्कुला बे ग्रेडिं सिस्टेमाव जेबो एफेक्ट जाया जोंनि बे रायलायनायाव बे बाथ्राया रोखा जाबाय बर' बिजोंखौ फोथांनो थाखाय बर' थुनलाइ आफादा माबायदि खामानि मावदों बेवहाय जोङो अकल बर' थुनलाइ आफादल' होननानै आं बुंनो लुबैयाखै बर' थुनलाइ आफादा बे बिथिङाव बांसिन खामानि मावोब्लाबो जोंनि सेंग्रा गोहो दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोनाबो जोंखौ अराय सम मदद खालामदों आरो बिथांमोननि मदद गैयाबा बर' थुनलाइ आफादा बा रायजो राजानि मदद गैयाबा जोङो बिजोंखौ हारसिङै फोथांनो हाया बे बाथ्राया रोखा आरो बेनिखायनो जोङो बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोङो बे बिथिङाव खामानि मावदों एखेबारे मेंनाय गैया बानाय गैया जिरायनाय गैया मिरु थुनलाइ आफादा खामानि मावदों आरो लोगोसे जोंनि मोनफ्रोमबो जोंनि जिल्ला थुनलाइ आफाद लोगोसे गुदि थुनलाइ आफाद बिथांमोनहा खामानि मावदों आरो बे खामानि मावनायाव जोंखौ बर'नि गासैबो माहारियारि आफादफ्रानो जोंखौ सहाय खालामदों रायजो राजा बिथांमोना सहाय खालामदों नंगौ माखासे बिथिङाव जोंहा जेंना फैदों बे जेंनाखौ जों बोरै सुस्रांनो हायो बिनि थाखाय जों माखासे सांग्रांथि मेलबो लादों आरो लानांगोन दाखालि बावैसो सार नोंथांनिसिम मोनसे लाइजाम सहैदों जिहेतु नाब्ला हान्जा होननाय बिथांमोनखौ सारमोननिफ्राय माबायदि थांखि लादों आङो बे बेलायाव गोबां माने निउस मिडियायाव गोबां माने बाइट होखांबाय आरो बिनि सायाव मोनसे नायबिजिरनायबो जाबाय थादों बेखौ जायफोरनाखि जोंहा आगोलनि बारग' जांख्रिथायारि हान्जाफोर दङ बिथांमोना इतिमध्ये मैया क्लेरिफिकेसन होदों बिथांमोनाबो नागिरदों बर' थुनलाइ आफादाबो नागिरबाय थादों आरो जायफोर दाय मावदों बे दायनिगिरिया गनाय नङा बिनि फारसे जोंनिफ्राय जों स्पष्ट बुंनो लुबैदों आरो जायफोर दाय मावदों हायोब्ला बिथांमोना दानो सिमान लाखा आरो जोंहा मोनसे बिसास दङ दिनै जोंनि गेजेराव बेबायदि हान्जा माने हाथियार हमनाय हान्जा जेबो गैया मानोना बिटिआरआव गोजोन फैबाय आसामाव गोजोन फैबाय जिखुनु हाथियार हमनाय हान्जाया दिनै आखाइ दैखांजोब्बाय बिथांमोना हाथियार गथायबाय गावसिनि आफादखौ सिमफायजोबखाबाय बेखायनो बे सोरनिबा मेगन गोसानि खामानि जानो हागौ होननानै जोंहा मोनसे फोथायनायबो फैदों सारा बबेसिम दावबायबावगोन आरो जों दायो डिब्रुगड़आव थांगोन डिब्रुगड़आव दिनै मोनसे सेमिनार दङ CILनि मोनसे बानजायनायाव आरो लोगोसे डिब्रुगड़नि बर' बिफान बिथांमोननि बे बानजायनायावनो बे हाबाफारिया जागोन बेनिफ्राय जों गुवाहाटियाव थांगोन गुवाहाटियाव जोङो माखासे पलिसिखौ जों लागोन आरो जोंनि प्लेन पलिसिया जाबाय बर' राव थुनलाइ जोंनि हारिनि जि माने सिनायथि बेखौ लानानै खामानि मावनाय जों बिजोंनि फारसे जों खामानि मावनाय बेनो जोंनि गाहाय थांखि क'क्राझार नोगोरनि R&B लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन
किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।